खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो गोसो गोथारै आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आंनि आंगोनिबो आंगो आइ आफा आबै आबौ आदै मादै आदा आब' फंबाय बिनानावमोन आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंगोन एबा नायगोन होननानै आं आसा खालामो। आंनि खन्थाइ आवरायनायाव दाय दोफोन गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होनांगोन, निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। मैया आङो गावनि लिरनाय खन्थाइखौ आवरायदोंमोन, दिनैहाय गुबुन सुबुंनि खन्थाइ लिरनायखौ आं आवरायगोन। बे खन्थाइ लिरगिरिनि मुङानो जाहैबाय कुनजुलता ब्रह्म हाग्रारि। बे खन्थाइनि मुङा जाहैबाय बिसिम्बि। बिदिब्ला फैदो खन्थाइ आयदायाव गोबाव खालामालासिनो। बिसिम्बि लिरगिरि मुस्रिमा कुनजुलता ब्रह्म हाग्रारि। बिसिम्बि। बैनो दैमा जाय दैमायाव दा आरो गैलिया, बिनि दै थुन बोहैदोंमोन अबोला, जेबोला नों फैदोंमोन जाख्रिसे अखा लाना सानस्रिनो फैलाव लैथोआव। जेबोला नों फैदोंमोन बुहुमनि गिबिसिन खन्थाइ जाना गोसो अखोरांखौ सोरां होनो, लोगोआव रोजासे लाइजाम लाना जेबोला नों फैदोंमोन बुरलुंबुथुरनि सेर सेर सिफुंनि देंखोजों फुजा खांनो हारि माहारिखौ, समान खालामनो हाजो हायेनखौ, सुज'फिननो गुबुंले जारिमिनखौ। नै दैमा नों दाबो बोहैफिन, दासिमबो दङ नेना, पानै आरो जंकि मोनहा लोगो हमनो नोंखौ। लोगोफोर, खन्थाइ आवरायनाया जोब्बाय। माबायदि मोनदों नोंथांमोना आंनि खन्थाइखौ कमेन्टआव खोन्थाहर। लोगोफोर, आं मैयाबो मोनसे खन्थाइ हगारदोंमोन। बे खन्थाइया जाहैबाय मैहानिया लाइमोन। बेखौबो नोंथांमोना नाय। नोंथांमोना सोरबाफोर खन्थाइ आवरायनो हरनो गोसो दङब्ला आंनो हरनो हागोन। वाट्सएप नाम्बारखौ आङो होनानै होगोन, नोंथांमोना हरबानो जाबाय आंनो। आरो खेबसे बुंबावो आङो, आंनि खन्थाइ आवरायनायाव गोरोन्थि जालांदोंब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोनखौ। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, अब्लासो आङो खन्थाइ आवरायबाय थानो थुलुंगा मोनगोन। जुदि नोंथांमोना खन्थाइ आवरायनायखौ नाया, अब्ला आङो माबायदि खन्थाइ आवरायनो? रावबो नायाब्ला ओरैनो समखौ नस्थ' खालामनोथ' हाया। लोगोफोर, नोंथांमोना सानाङा जे आंखौ बहानिबा खन्थाइ आवरायग्रा गोदान फायदों होननानै, बिदि सानाङा। आं गोसो जानानै हारसिंनो खन्थाइ आवरायनाय आयदाखौ आखायाव लादों। बिदिनो आङो सानफ्रोमबो खन्थाइ आवरायनाय आयदाखौ होलांबाय थागोन। नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ सानफ्रोमबो नायनो नेबाय थाबानो जाबाय आरो। आं सानफ्रोमबो खन्थाइ आवरायनायखौ होलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोनखौ खावलायबोयो आङो, सोरबाफोर आंनो खन्थाइ आवरायनो हरनो गोसो दङब्ला हरनो हागोन। आंनि आंगोनिबो आंगो लोगोफोर, अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै एबा खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों, बाय बाय।